न'खराव बिराद सिरियास जाबाय फिसौ गोमानायनि बिहामजो गोमानायनि फिसालायाबो गाबबाय थायो बिफायाबो गाबबाय थायो दा नुयोब्ला अननानै खिथाहरदो। थांनाय जानुवारि 31 थारिखआव आंनि बिहामजो फिसौ बिब' लोमजानायखौ नायनो होननानै थांदोंमोन बिहामजोआ दा ओमफ्राय जा थांदों बेनिफ्रायनो गैया बिब'निसिमबो सौहैयाखै न'आवबो सौहैयाखै जाथि खुरमा गासिबनावबो सोंजोब्बाय खबर लाजोब्बाय गैया थानायावबो एप्लाइ हैबाय सुनिबार खालि ओमफ्राय दा बिसोरबो जेबो रिपर्टखौनो होनो हायाखै दा बबे जायगायाव दङ जोङो मिथिया दा सोरबाफोर नुयोला अननानै खिथाहरदो न'खराव बिराद सिरियास जाबाय फिसौ गोमानायनि बिहामजो गोमानायनि फिसालायाबो गाबबाय थायो बिफायाबो गाबबाय थायो दा नुयोब्ला अननानै खिथाहरदो आंनि बुंनाया बेनोसै नै जोङो नागिरजोब्बाय जेरावबो खबर लाजोब्बाय बिमा बिफायाबो बुंबाय बे बिहामजोनि बिमा बिफाया जाथि खुरमानावनो रावनावबो थांफेरखाया होननानै बिब'नावबो गले गले सोंहरबाय बिब'नावबो थाङाखैनो दा बबेयाव गोमाखो नागिरलाबो मोनाखिसै शुक्रुबारनिफ्रायनो गैया दिनैसिमबो समबार जाबाय दा अननानै लांनायाथ' सि जोम गानग्रा जोमग्राबोथ' जेबो लाङाखै ओमफ्राय गावनि डकुमेन्टसफोरखौ लांफादों जोङो डकुमेन्टसफोरखौ नायजोब्बाय गावनि फरायनाय मानाय डकुमेन्टसफ्रा गैया। मा नाम बेयो? रिना मुसाहारि। गामिया मा? गामिया जोंनि 1 नाम्बार जारागुरि। उन्दैया बेसेबां बोसोर? उन्दैया माबा 3.5 बोसोर जाबाय स्कुलाव सोजेनबायमोन दा ओरैहाय न'आव जोंनि फिसालाया बिराद दुखु जायो गाबबाय थायो दा बिनिखायनो जोंनो बिहामजोखौ नांफिनगौ फिसौखौ नांफिनगौ दा अननानै सोरबाफोर माहायबाफोर नुदोंब्ला खिथाहरदो बे मबाइल नाम्बारावहाय बुंहरदो जेन' जोंबो बिहामजोखौ मोनफिनो।